खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। हाजोआव सासे 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गोमानायखौ लानानै गोख्रों सोमावसारदों गामिनि थागिबि सुबुंफोरा। मिथिनो मोननाय बादिब्ला बे 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाया थांनाय बुधबारनि बेलासि समाव टिउसनाव थांनायनिफ्रायनो न'सिम गिदिंनानै फैफिनाखै। बे गोमानाय जाथायखौ लानानै न'खरनि सोद्रोमाफ्रा पुलिस थानायाव केस थिसनदोंमोनब्लाबो नाथाय दासिमबो बे उन्दै हिन्जावसाखौ दिहुननानै होनो हायाखै पुलिस बिफाना। जायनि जाहोनाव हाजो पुलिसनि हेंथायै गोख्रों खुदै सादों गामिनि थागिबि सुबुंफ्रा। आसामनि मोननै रायजो सभा मासिनि बिसायख'थिनि थाखाय हादोरनि बिसायख'थि आय'गआ खालार फोसावबाय। फैगौ 19 जुनाव खुंजागोन आसामनि मोननै रायजो सभा मासिनि बिसायख'थिया। मख'नो गोनांदि आसामनि मोननै रायजो सभा मासिया फैगौ 14 जुन खालि लांदां जानो थांगासिनो दङ। रायजो सभानि एमपि मिशन सजन दास आरो बिरेन्द्र प्रसाद बैसोनि मावबुब्लिया 14 जुनाव जोबगोन। बेखौ नोजोर होनानैनो 19 जुन खालि बै मोनब्रै रायजो सभा मासियाव बिसायख'थि खुंनो थाखाय फोसावदों हादरनि बिसायख'थि आय'गआ। रिपर्टनि बादिब्ला आसामनि मोननै रायजो सभा मासिनि बिसायख'थिनि नटिफिकेसनखौ फैगौ 2 जुन खालि फोसावनायनि खोथा होदों। बे नटिफिकेसनखौ फोसावनायनि उनाव बिजाथिफोरा 9 जुननि गेजेराव गावबा गावनि नमिनेसनखौ गथायनो नांगोन। 10 जुनाव जागोन स्क्रुटिनि आरो 12 जुननि गेजेराव बिजाथिया गावबा गावनि नमिनेसनखौ बोखांनानै लाफिननो हागोन। बिसायख'थिनि भट आजावनाया 19 जुननि फुंनि 9 रिंगानिफ्राय जागायनानै बेलासिनि 4 रिंगासिमहालागै थागोन आरो बै सानखालिनो बिसायख'थिनि भट सानगोन आरो रिजाल्टखौबो फोसावगोन। बिसायख'थि आय'गआ फोसावनाय बादिब्ला 13 जुननि सिगां आसामनि मोननै रायजो सभा मासिनि हाबाफारिखौ फोजोबगोन। हजायाव सासे ओम प्रकाश हरिजन मुंनि सासे सुबुङा भारत हादोराव थानानैबो भारत हादोरनि हेंथायै स्लगान होनानै हमजादों। मख'नो गोनांदि भारत हादोराव थानानैबो भारतनि हेंथा बा पाकिस्तानखौ मदद खालामग्रा गोबां सुबुंफोरखौ पुलिस बिफाना एरेस्ट खालामसेयावबो खायसे सुबुंफोरा हादोरनि हेंथायै पस्ट होनायखौ एंगाराखै। बेनि गेजेरावनो फिन आरोबाव सासे ओम प्रकाश हरिजन मुंनि सुबुङाबो हजायनि राजा लामायाव हादोरनि हेंथायै स्लगान होदोंमोन। बेबादि हादोरनि हेंथा स्लगान होनायखौ नुनानै ओनसोलनि गोबां सुबुंफोरा ओम प्रकाश हरिजनखौ हमनानै बुग्लिनायखौ नुनो मोननाय जादों। दायो ओम प्रकाश हरिजनखौ ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा हमनानै हजाय पुलिसनो गथायनानै होयो आरो पुलिसआ हमनानै बेनि सायाव सोंनाय फिननाय खालामनायखौ जागायजेनबाय होननानै खौरां मोननाय जादों। नलबारिनि मकलमुवा लजिमादआव सासे उन्दै लाइमोननि दुखुनांथावै जिउ खहा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला शरिक हक मुंनि सासे उन्दै गथ'साया फोथाराव ट्रेक्टर हालेवनायखौ नायनो थाखाय थांफादोंमोन। नाथाय बे हालेवनायखौ उनथिंनिफ्राय नायबाय थानाय समावनो ट्रेक्टर ड्राइभारा बे उन्दै गथ'साखौ नायस'नाखैमोन, जेराव बे समावनो ट्रेक्टरखौ उनथिंजाय फावसायनानै होनायनि जाहोनाव उन्दै गथ' शरिक हकआ ट्रेक्टरनि हालेवग्रायाव हाबनानै गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय गथ'साखौ हाखु दाखु देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो नाथाय डक्टरा थैबाय होननानै फोसावो। आदानि कम्पानिया पर्बतजरायाव थार्मल पावार प्रजेक्ट फसंनो नागिरनायनि सायाव खेंफोरथि होदों प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि पर्बतजरानि रायजो राजाफ्रा आन्दायनानै दङ मानोना थांनाय 17 बोसोर सोरखार सालायनाय समाव जेबो गोदान खामानि मावनो हायाखैमोन। बेखायनो बिथांमोना आन्दायदों। हाग्रामा महिलारिया रामदेबनो हा होनानै मानै मोसौखौ फिसिगासिनो दङ, नाथाय बेनि बागै रावबो जेबो खालामाखै। 3000 बिघा हा आरो तामुलपुराव 1000 बिघा हा हाग्रामा महिलारिया रामदेबनो होदोंमोन, नाथाय बिथाङा बेनिफ्राय थाइसेबो रां आरो रिभिनिउबो मोनाखै आरो बेवहाय रावबो सुबुङा साख्रिबो मोनाखै। नाथाय बे दायो पर्बतजरायाव गायसननो नागिरनाय प्लान्टआव खमैबो 8,000 निफ्राय लानानै 10,000सो सुबुंफोरा खामानि मावनो थाखाय खाबु मोनगोन आरो बेवहाय सोरखारि रिभिनिउआबो फैगोन। आसामनि एपिडिसिएल पावार डिपार्टमेन्टनि जोहैसो जों बे खामानिखौ मावदों आरो बे बड'लेण्डनि हाखौ रावबो गुबुन सुबुङा सेनानै लांनो हाया आरो इन्डास्ट्रिया बन्द जायोब्ला बे हाया जोंनावनो फैफिनगोन। बेखायनो बिसायख'थिखौ लानानै भटनि थाखाय बिपिएफनि सानैसो सोद्रोमाफ्रा बेखौ राजखान्थि खालामदों। पर्बतजरानि रायजो राजाफोरनि गेजेराव सासे बर' सुबुङा खहा जानायखौ जों मावा आरो बेखौ मावनो थाखाय जों फैयाखै। बेखायनो बिपिएफनि दोलोनि सोद्रोमाफ्रा रायजो राजाफोरखौ गोरोन्थि बुजिहोनो नाङा होननानै बुंथियो बिथां प्रमद बर'आ। जुनायनि मोनसे मुवा बेसादजों आबुं गुदाम न'आव गिख्रंथाव अर खामदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला मैया फुंनि समाव जादों बे अर खामनाय जाथाया, जायनि जाहोनाव गुदाम न'आव थानाय गासैबो मुवा बेसादफोरा खामनानै सेवहांगार जायो। अर खामनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो हायाखैब्लाबो नाथाय सुबुंफोरा सर्ट सार्किट जानानै खामनायनि सन्देह खालामदों। जाथाय जानायखौ नुनाय लोगो लोगो अर खोमोरग्रा हान्जाखौ लेंहरदोंमोनब्लाबो नाथाय अरा गोबां गोख्रैथिजों गोसारलांनायनि जाहोनाव गासैबो मुवा बेसादफोरखौ खामनानै सेवहांगार जाखाबायमोन होननानै फोरमायथिदों। प्रदीप दले मुंनि सासे सुबुंनि गुदाम न'आव जादों बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया।
फिन आरोबाव गुवाहाटी नोगोरनि मालिगावनि गंसे डेम्पनिफ्राय गोबां खावनाय मुवा बेसादफोरखौ बोखांनो हादों। बे खावनाय मुवा बेसादफोराव जेरै काहानि थोरसि, लथा, तामानि थार, पितलनि थोरसि बायदि गोबां लाख रांनि मुवा बेसादफोरखौ बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला गुवाहाटी सानमारि पुलिस बिफाना बोखांनो हायो बे खावनाय मुवा बेसादफोरखौ। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।